वेलकाम टू माय नाफाटी इउटुब चेनेल आंनि नाफाटी इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायनाय थाबाय स' दायो नुखादों दा नै आं मा लादों मना लादों ओमफ्राय आङो दा माने आं बिदिनो एसे जाम्बिसियान थांगोन आरो ना हाथायावहाय ओमफ्राय मानसिफोरनि रिएक्टखौ नायगोन आरो आं बिराद सान्दुंबो गोसाथार आं मनाबो लादों ओमफ्राय मानसिफोर माबायदि रिएक्ट खालामो सोर माबायदि नायो जिखुनु माने रिएक्टखौल' नाया माने हानायखिनि भिडिअखौ आं लाबोगोन आरो ना माबायदि नुयो माबायदि नुवा ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आंना एसे थङालि बाङालि जायो बुंनाया माने आंना लासै बुंनो रोङा आङो स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम फैदो फै फाइनालि गाइसमोन जोङो दायो नै उदालगुरि टाउन मोनफैबाय ओमफ्राय हाथाइखौ मोनसिगोन आरो ना जों जायाव थांनो नागिरदों बेखौ मोनसिगोन दसेनि उनावनो थ' दायो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ स्किप खालामना नायनाङा माने जोबजासिम नायै इन्टारेस्ट दङ नायगोर ओमफ्राय जोङो दायो मोनसिगोन आरो ना दे नायलांबाय थादो होमबा दायो आं नै माने मार्केटाव मोनफैबाय आरो ना बिराद मानसि जादों ओमफ्राय दायो आं मोनफैबाय र' ओमफ्राय दायो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय दा बिराद गाज्रि फैदों मानसिफोर माने बिराद नायजोब्बाय आरो आंखौ दा बेबायदि रावबो फैफेराना माने आंखौ जाम्बि सानबायदां आरो ना ओमफ्राय आं दायो मोनफैबाय नै स' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट दंबाथाय जोबजासिम नायलांबाय था आरो ना स्किप खालामनाङा ओमफ्राय दायो मा खालामलाङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद सान्दुं गोसाथार स' दायो नोंथांमोना नायलांबाय थादो Foto নহয় আৰু दे नुखादों भिडिअ खालामलायखो ये देखो मेरे खुद की कमाई देखो 200 रुपया मिला है अभी हमको कितने रुपया मिलेगा पता नहीं है शायद उधर जाना पड़ेगा तो आज 이층 너마토 시간 좋다 너는 너가 항나
Hayo nodok. Ang may gumanda? Bismillah vlog. Ma. Bismillah vlog ah hawo. Bismillah vlog. De kalau mai thade de. De ang ni lawan ni de ni ko so ya. De bi se de ren si. 81 no? Ang is de ya makan de kamban mandir. Maksudnya bukan macam. Itu naik di mana? Padam di.
फैदो गासिमोन फैदो फैदो आजि बेलेग ग्रुप होगासिनो दं फेबा 시나이 가람 나게 시나이 잡아 있으면 돼. मालाय क'क्राझारनि मेथाइखौ मोसानोसै आं जि नायो आंबो नायमारो नानि आं नोंखौ नायबाय थाखायो. आं सोलै होननानै नायो नाफाथि खानदोसै. नाफाथिखौ बुंहरदों दे बेसेबां होगोन डिसकाउन्टआ बुंदो आं मोसानोसै देलाय मेथाइखौ होना हो दे. मालाखो हा मेथाइखौ लिरनांगौ हारसिं खननो थायो गाना मोजांसो फ्रियाव मोननायखाय. क'क्राझार सोहोरनि आंसि खोला उदां उदां बेरायो आङो ओरैनो मा होनोमोनलाय उनाव नाफाथि नङा आंनि मुङा फान्थावस्रि क'क्राझारनि फिसाजो आंखौ ब्लिद ब्लिद जाबाय दा दे हरदोसो मानसि मोसाबावो बै मालाय 10 थाखा बारायबावगोनलै 10 थाखा होमबा आं 20 थाखा होबासो मोजां मोसानोसै ओमफ्राय होमबा नों होबावगोन दे बेनो जायो. आयौ होमबा मोनसेयाव थाइबा थाइबा आं दहायनो 20 थाखा लाबाय गलाब बिबार बायदि नोंनि महरा दाहाथाय रिजि रिजि नायनो मोजां नों नङाबोला थांना थाया आं नों नङाबोला संसाराव थानाय नङा ना जोब्बाय मेथाइखौ बारा रोङा आयौ थिंखि नानि नोंनि न'लाय नानि नों आं थाफाथ'नो हाया फट'खौ. दे आब' बाय मोजां नों नङाबोला थांना थाला आं नों नङाबोला संसाराव थानाय नङा नैया गैमाव जि मोजाङै बुजि आयौ आं मावजि नङालै फैसासो होनो नागिरदों लादो दे जाबाय दे मा होनदों आयौ आं फट' दा डिसकाउन्ट बारा लाबोगोन लावसक लादो होनबालाय माथो जायो गोथाव जाना जायो उदै गेन्द्रिनि आयौ सरि सोरनावबा नांहैबाय हनै नांबाय जोब्बाय जाबाय दा नायबाय थाखायो दा गाबोन आफा जागोन दे आयौ लामायाव थ' दायो गासिमोन आङो माने बाजारनिफ्राय थांनो नागिरबाय आरोना भिडिअखौ माने एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आङो ओमफ्राय माने बिदि मोसा मागिनायनि फैसाखौ आं माने माबा मोनदों आरोना बन जानायालाय 40 थाखा मोनदों ओमफ्राय माखासेखौ आङो दहायो बन बायनानै जाबाय ओमफ्राय आपेलबो बायना जादों आरोना ओमफ्राय दायो आग्लायदों 40 थाखाल' आग्लायदों माने आं इसिबां मानसिफोरनाव बियाखै आरोना माने इसोर गोसो बायदिसो अननानै हरनाय आरोना बियो ओमफ्रायो दायो भिडिअखौ आं बेहायनो एन्ड खालामसै ओमफ्रायो टाउनावनो दं ओमफ्राय दा इसेखिनिखौनो माने दिनै बुधबार बाजाराव आङो खोन्थानाय जाबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय दा भिडिअखौ आङो एसेनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन गाइसमोन ओमफ्राय भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायबाय था खोनादोंना खोनायाखै मिथिला ओमफ्राय नै आं 40 थाखा मोनबाय आरोना बेनो जथेस्थ' आंनि थाखाय दायो आं न'आव थांसै आरोना जाबाय आरो दायो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना दानाङा स्किप खालामनाङा नायजोब बुकिंबो लागावबाय आंना
दे होमबालाय ना गाइसमोन